आं दिनैहाय बेखौनो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा देग्लाय सेथि रंजालि बैसागु फालिथाय 2024 बेखौ जोङो गिबि फालिनो मोननानै बा फालिनो हानानै आं खोब गोजोननाय मोनदों। आं बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों देग्लाय जोंहा बैसाग दाननि 31 बैसाग 1431 बे जोबथा जोंनि बैसाग दानाव जोंनि बे फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि दिथागिरिफोर, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहाय ज' बाहागो लानानै जोङो देग्लायनि जे सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो गाजा गोमजायै जोङो फालिफुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो जोंनि रंजालि बैसागुखौ जोङो फालिलांबाय थानो हाथों आरो जोंनि हारिमु, जोंनि इयुन बिथिंफोरखौ जोङो गोजोर खालामनायाव जोंनि गोदान जोलैफोरनो मोनसे दिथा गोनां लामाजों जों निस्सय जोङो दिन्थिनानै गालांनांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि बे गेदेर रंजाथाइ फोरबो बैसागुखौ जों मुलुग दरबाराव जोंहा गायसननांगौनि थाखाय मोनसे थांखि आरो नोजोर जोंहा निस्सय लानांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बे हालामाव थानाय गासै हारि माहारि बिथांमोनखौबो जोङो बे बैसागु फालिनायाव जोङो बाहागो लाहोनायनि थाखाय आरो मुलुग दरबाराव गासैबो हारि माहारिखौ जोङो फोजाखांनानै बे रंजाथाइ फोरबोआव बाहागो लाहैनानै जोंनि रंजाथाइ फोरबोखौ जाहाथे मुलुग दरबाराव जों गायसननो हायो बे बाथ्राखौ लानानै जों दिनैहाय बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानो सिगांदों आरो फैबाय थानाय समाव जोङो लानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। बिथांमोना सुबिदाफोर दङ, दिनै स्पर्ट्सनि गेजेरजों गोबां सुबिदा दङ। दिनै हटेल मेनेजमेन्ट लानायनि गेजेरजों सोरबाया दिनै जानाय लोंनायाव दिनै संनाय खावनायफ्राव दिनै गोबाङानो इन्ट्रेस्टेड दं। जोंनि मानसिफ्रा ओंख्रि संनो, ओंखाम संनो मोजां मोनग्राफोर दङ, नाथाय राइट टाइमाव राइट प्रफेसन लानायाव बिथांमोना गावनि लामाखौ दावबायलांनो हाया। दिनै संनाय खावनायावनो जुदि गुबुनाव बिथांमोना राहा नुहुराखैब्ला संनाय खावनायावनो बिथांमोना गावनि जिउ राहा दानायाव बिथांमोना गावनि मोनसे प्रफेसन दानो हायो, जेरै हटेल मेनेजमेन्टफोर। दिनै हटेल मेनेजमेन्टफोर लानायजों लोगोसे बिथांमोना दिनै क्रुजआव खामानि मावनो हायो, 5 स्टाराव दिनै बिथांमोना इमप्लयि जानो हायो, 3 स्टाराव इमप्लयि जानो हायो। दिनै एयारलाइना बिसोरो दिनै बिदिनो सार्भिस मावनो हायो। बिदिनो गोबांफोर सुबिदाफोर दङ। दिनै फरायनायजों लोगोसे साफ्रोमबो टिचिंआवल' थांनांगौ, डक्टरावल' थांनांगौ, दिनै इन्जिनियारल' जानांगौ बे नङा। गावहा मा इन्ट्रेस्ट दङ बे इन्ट्रेस्टखौ बिथांमोना थांखि नोजोर होनानै दावबायलांनांगोन आरो बेयावनो गावनि बे जे कर्स लानांगौ बैफोर थांखिखौ बिथांमोना नोजोर होनानै गावनि बे थांखियाव सहैनो थाखाय दा माबायदि कर्स लानांगौ, आङो साइन्स स्ट्रिमाव आङो आगान होनांगौ ना आङो कमार्स स्ट्रिमाव आगान होनांगौ आरो ना आङो आर्ट्स स्ट्रिमाव आगान होनांगौ, बेफोरखौ गावनि थांखिखौ नायहरनानै बेफोरखौ बिसोरो मोजाङै सिलेक्सन खालामनाया गाहाम। बेफोरबायदि मोजां राइट टाइमाव जुदि राइट कर्सखौ लानो हाब्लासो गाव गावनि बै जे थांखि एबा टारगेटआव एबा गलाव सहैनो हागोन। दा सासे फरायसाया गावखौ डिसिप्लिन लाखिनो थाखाय फार्स्टआव गावखौनो सांग्राङाव दोननांगोन जे बांसिन लाइमोनफ्रा गावनि मोनसे गावखौनो सोंथि सोंनो रोङा, गाव मा मावदों मावाखै बेखौ गावनो मिथिया। दा बेखायनो सिगां गावनि मावनायखौ, गावनि जे इयुननि जे थांखि लानानै बिथांमोना फरायनानै दावबायनो सानदों, दा बिनि सोंथि सोंब्लासो बिनि एन्सारफोरखौ बिथाङा मोनगोन। दा बेफोरबायदिनो सासे लाइमोना जेब्लायबो बेफोरबायदिनो गावनि बेफोरबायदि थांखियाव सहैनो थाखाय गावनि बे जे केपासिटिफोर दङ, दा बे केपासिटिफोरखौ, टेलेन्टफोरखौ बिथांमोना मोगथां महराव बाहायनांगोन। दिनै गोबां स्टुडेन्टफोर दङ नलेजल' लायो, खिन्थु बे नलेजखौ मोगथां महराव बिथांमोना बाहाया। गुबुनखौ बिथांमोना बोसोन होयो, खिन्थु बे एखे बोसोनखौ बिथांमोना प्रेक्टिकेलाव बाहाया। दा बे एखे बोसोनखौ जुदि गावनि प्रेक्टिकेलाव जुदि बाहायोब्ला, एग्जामफ्राव बाहायोब्ला, गावनि खामानिफ्राव बाहायोब्ला निस्सय बे सुबुङाबो साक्सेसफुल जागोन। नैबे खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियावहाय नोंथाङा नैबे थांनाय मेट्रिक आनजादाव सेथियाव मासियाव उथ्रिसार जानाय लाइमोनफोरखौ नोंथाङा नैबे खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि नैबे गोजौ फरायसालियाव जे बिथांमोना मोनसे HSLC उथ्रिसार जानो हानाय, सेथि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोननि थाखाय बे फरायनाय हाबाफारि लादों। दा बेयाव आङो बाहागो लाना जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे स्कुलाव फैनानै आरो बांसिन गोजोननाय मोननाया जाहैबाय जे बे
बड'लेण्ड एकाडेमिया देग्लाय बोसोराव जौखोन्दोआव 100 खोन्दोआव माने बिथांमोना HSLC-नि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ उथ्रिसार जाहोनायाव बिथांमोना जोबोर बिहोमा होबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर होयो एबा कंग्रेचुलेसन होयो जे जोंनि बे बड'लेण्ड एकाडेमिनिनो गोरायुं अशक नार्जारी सार आरो बेजों लोगोसे बे स्कुलनिनो मेनेजिं कमिटिनि जोंहा आफादगिरि दङ बिरदाव मुसाहारि आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो स्टेक हल्डार आरो साफ्रोमबो फोरोंगिरिसिम आंनि बे कंग्रेचुलेसनखौ बिथांमोननो जासिहरो आरो बेयाव मोनसे आङो नुनो मोनदों कि जोंनि बे गामि खुंग्रिं ओनसोलावबो जे जोंनि गार्जेनफ्रा स्पेशेलि गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा जे कनसियास जाबाय दा बिथांमोननिबो बिहोमा दङ जे गावनि फरायसाखौ गावनि गथ'फोरखौ जे नैबे मेट्रिक उथ्रिसार जाहोनो हानायाव जे बिथांमोना जेरैबायदि गाइडेन्स होनांगौमोन आरो जेरैबायदि बिथांमोना नोजोर होनांगौमोन बिथांमोना मोजां नोजोर होनायनि थाखायनो जानो हागौ जे नैबे 100% रिजाल्टखौ खालामफुंनो हादों आरो बे मोनसे गोग्गाथाव जे बिथांमोननि बे 100% बे रिजाल्ट लाबोनो हानायाव जे बे गामियारि सुबुंफ्राबो गोजोननाय मोनदों आरो निस्सय जोंनि फैबाय थानाय इयुन लाइमोनफ्राबो बिथांमोननि बे मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हानायखौ नायनानै बिथांमोना गोसोआव थुलुंगानाय मोनगोन आरो बिथांमोनाबो जाहाथे बिथांमोन जेरैबायदि साक्सेसफुल जादों इयुनाव बिथांमोनाबो जाहाथे टप 10आवबो जाहाथे मासि लानो हायो जानो हागौ नैबे ओनसोलाव नङाब्ला जोंनि स्टेटआवनो टप 10आव जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव बाहागो लानो हागोन होननानै आं आसा मिजिं खालामो आरो निस्सय बे मेनेजिं कमिटिनिफ्रायबो बिथांमोना मोनसे डिसिसन लानानै जाहाथे बिथांमोना टिचारफोरनि सायाव नोजोर बोनानै फरायसाफोरनि सुबिदानि सायाव नोजोर बोनानै बिथांमोना खामानि मावलांगोन आङो बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरो जेरै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो गोग्गानो नांगोन थांनाय बोसोराव जेरैबायदि जोङो आसामाव टप नाम्बार 1 पजिशनाव लाखिनो हादों थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो जोंनि बे चिरां ओनसोलाव सेथि मासियाव जोंनि बे HSLC आनजादखौ जोङो आसाम हादोरावनो जोङो आवग्रिनो हादों जोङो माखासे लाइमोनफोरखौ जोङो नुयोदि मेट्रिक पास जानाय OHS पास जानाय लोगो लोगो बिमा बिफानियाव गारि मटर दाबिनायखौ जों नुदों बे बेलायाव नोंथाङा मा मेसेज होगोन लाइमोनफोरखौ आङो बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे गावनि बिमा बिफानियाव दाबिनायाव बिमा बिफाया होनो हायिनि जेबो खारनानो गैया नाथाय होनानै जे लाइमोनफ्रा गावनि जे बेसेन गोसा समखौ जे ओरैनो नस्थ' खालामगारगोन जेरै फरायनायनि जायगायाव बिसोरो इन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टआव बांसिन समखौ बिथांमोना गारगोन दिनै बाइक लानानै जुदि बिथांमोना दिनै सासे बाइक लागिरि स्कुटि लागिरि एबा कार लागिरिया गावनो ड्राइभिं लाइसेन्स जुदि गैयाब्ला जुदि बिथांमोना बाइकल' लानानै जुदि सालायलांनानै जुदि गुबुन फारसेयाव जुदि पुलिसफोरजों बिथांमोना हमजायोब्ला निस्सय गावसिनि बे बैसो जायैनि थाखाय बिमा बिफानि सायाव बेफोरबायदि केसा फैगोन थाङै थुङै बिमाफ्रा खस्थ' लानो गोनां जागोन आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जे आङो एबार HS आनजादाव उथ्रिसारनो हाबाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय आंनो बाइक नांगौ होननाया मोनसे बिथांमोननि थाखाय गोरोन्थि मानो होननानै बुङोबा जोङो गुबुनखौ नायनानै गुबुना पास जाग्रोमोना बाइक मोनदों होननानै बिथांमोना गावनि बिमा बिफानाव बाइकफोरखौ दाबिनो नाङा आरो बेबायदि समा जोङो बाइक सालायनानै स्कुटि सालायनानै सम हगारनानै सम नङा बे समावनो जोंनि जिउनि थाखाय जोङो मा खालामनांगौ जे समाव फरायसा फरायसुलिफ्रा बेनो मोनसे थांखि जानांगोन जे आङो आंनि जिउ दानायाव आङो जेबो जिरायना आं फरायनायाव बांसिन टाइम होगोन आङो ओरैनो आं एन्टारटेनमेन्ट एबा रंजानायफ्राव टाइम होआ होननानै बिथांमोना थांखि लानांगोन आरो जेब्लायबो गावनि थांखिखौ सिगां फारसे दोननानै दावबायलांनांगोन बिदिनो गावनि डिमान्ड जे बाइक नांगौ स्कुटि नांगौ कार नांगौ होननानै बेफोर बैसो जायै समावनो जुदि बियो कार लानानै जुदि बिथांमोना गावनि समखौ नस्थ' खालामोब्ला दिनै एक्सिडेन्ट जानानै बिथांमोना जुदि माबा मोनसे गावनि जिउखौ माबा मोनसे एक्सिडेन्टफोर जायोब्ला निस्सय बेयाव बिमा बिफाया दुखु मोनगोन आरो